थों जोंनि बुबा गोरानि इमा दैनि मोखां होंसे थों जोंनि बुबा गोरानि मोखो आव ताथोलायसे थों जोंनि बुबा गोरानि इमा दैनि मोखां होंसे थों जोंनाव फालो जानाय दङ दाख्लिल' गमरै थाङो जोंनाव थोंगै दांनाय दङ दफानि सोरां मोलाङो जोंनि बुबा गोरानि मोखो बुबा गोरा आयौ लथों आयौ लथों आयौ लथों बुबा गोरा आयौ लथों आयौ लथों आयौ लथों दिनै अलसिमु साबजोनाल आन्दार गान्तबारि डिस्ट्रिक्टआव अनेक दिन दैनि बियाल दङ एडिसियाव जोंनि एडिसि हायुङाव त्रिपुरा साबजोनाल वाइस दङ दौगाल दैनि राव दागि जाखा আমরা जोंनि इमप्लिमेन्ट खाय दङ जोंनि जुलाइबारि एसेम्बलि कन्स्टिटिउन्सिनि आन्दाराव जेमा खायसा बाय 200 एबाब फेमिलि दङ दैनि मस्ट क्राइसिस वाटैबो क्राइसिस फुवानि दैमान लायो सादुङावथ' साइड लाथारो आरबारियाव बेले बेले हामबाय जोंनि एडिसि गभर्नमेन्टनो बा जोंनि त्रिपुरा मथा लाखिनो जों दैबो वानसुक दङ सुदु गैया दैनिख्रुइबो जोंनि गोबांमा जोंनि गभर्नमेन्ट एडिसि गभर्नमेन्ट जोंनि बर' दरखारावनो हेल्प खायदों हामबाय Festival mana i paras ni de bangna ino ara bangna হ্যাঁ जों শুধু বো পারায়া ওভারঅল চিনি বো অলসিমু সাবজোনাল লিয়ান্দারো এডিসি ইভেন নন এডিসিও কোনো চিনি দে त्रिपुरा पारा दंनाय आरो जों যত জায়গা যে জায়গাও তো একদম ক্রাইসিস আরো জায়গা জফা জায়গা তৈরি ngasini edisi jaga ta mahai bono jatang jemon gaari thamaga ba matra gaari thamaga gaari thami abar aw ngasa tamaka ବ୍ୟବସ୍ଥା